बयखौबो खुलुमनाय जासिबाय। दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि दिन। दिनै जोङो गोजोननाय मोनदों। जोङो सानदों जे जोंनि नैबे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय गासिबो ज' जानांगौ, ज' खामानि मावनांगौ आरो जों सानदों बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ जों मावफुंनो थाखाय जोंल' नङा, जोंजों थाफानाय गासैबो जोंनि ओनसोलनि जाथि जनगोष्ठीया ज'है एखेलेगे खामानि मावनांगोन। बेखायनो आंनि खाथि खाला थानाय गासैबो बबेबा मा पार्टिनि जाय बिथांमोना बिबानगिरि दंमोन बिथांमोनखौ आङो खावलायदों आरो बिथांमोना दिनै आंनि खावलायनाय मथे बिथांमोना फैबाय। दिनै जोंनि गेजेराव आंनिनो फंबाय बिथां सामेल बसुमतारिया जोंजों जयेन जाबाय। बिथांजों लोगोसे साब्रै बिथांनि दैदेनगिरिफोरा दिनै जयेन जाबाय। बिथांमोना BPFनि उदालगुरि जिल्लानि सासे गोख्रों मावथिमोन। बिथांमोना फैबाय। आं गोजोननाय मोनदों आरो इयुनाव जोङो ज' खामानि मावगोन आरो नैबे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव बिथांमोननि निस्सय मदद आरो हेफाजाब नांगोन बेखौ आं लुबैदों आरो आसा खालामो फैबाय थानाय बिधान सभा इलेक्सनावबो जोङो नैबे ओनसोलनिफ्राय UPPL हान्जाया देरहागोना रोखा जाबाय। आं मिथियो नैबे ओनसोलाव एबारि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा BTCनि दैदेनगिरि मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननायाव जा मोनसे सरकार सोलिबाय थादों बे सरकारनि दैदेननायनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरा मदद होगोन, हेफाजाब होगोन। आं आरो दिनै खावलायबावगोन रायजो राजाफोरखौ, रायजोफोरा जाहाथे एबाराव MLA इलेक्सनाव जाहाथे बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो, आं बेखौनो गुरै खावलायबाय। आं दिनै BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबफैनायनि जाहोनानो जाबाय मा आङो रायजो राजानि मोजां बे ओनसोलाव मावनो होननानै आं दिनै UPPL हान्जायाव आं जयेन जाफैदों। आं मानो होनब्ला खौसेयै जों थानानै ओनसोलखौ माबोरै डेभेलप खालामनो हागोन बेखौ लानानै आं दिनै UPPL दोलोआवहा जयेन जाफैदों। BPF दोलोआवहा उदालगुरि जिल्लानि इउथ सेलनि भाइस प्रेसिडेन्ट आं BPFआवथ' बेबायदि जेबो आं दुखु खस्थ' मोनबोआखै, खिन्थु नाथाय आं नैबे UPPL हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै आं दिनै जयनिं जाफैदों।